জেলতে আছিল নেকি বাপু আৰু কি অবজেক্টিভ লৈ পেলাই তেওঁলোকে বদলেণ্ড যে দাবীৰ কথা প্ৰসংগ তেওঁলোকে ওলাইছে সেই কথাটো চাব লাগিব কাৰণ সেসানিख्रुइथ' अमाया साबसिन जागोन दाना अमाखौ गावनो नागिरबाय अमाखौ जेला गावहांदे अब्ला खाथिखैजाय मासेया मै ओंखारलायबाय बांलादेश तुलिंगा शब्दार जर के न कमिदे बांलादेश तो आसे लिंबिलहाक बेनो लामाफ्राव जमजाला बायग्रा जाबाय आंहा आरो लामायाव जमबाबो मोनैनि दाना ससियेल मिडियायावबो जमो आंखौ सेंग्राफ्रा শান্তি আজি কোন বাটে সুন্দৰৰ পৃথিৱীত অশান্তিৰ ধুমুহাই কেউ ফালৰ পৰাই চানি ধৰিছে আমাকো দিয়া শান্তি ৰঞ্জন বেমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে যিহেতু আলফা শান্তি চুক্তি হ'ল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই আদিবাসী আৰু সাঁওতাল চুক্তি হ'ল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাচা কাৰ্বি চুক্তি হ'ল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই সেই কাৰণে শান্তি যেটো চুক্তি হ'ল শান্তি এতিয়া বিৰাজমান আৰু ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক যে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিব লাগে আৰ্মি পায়গে মানে তেনেকুৱা ধৰণৰ হয় মানে তেনেকুৱা অৱস্থা হৈছিল লাষ্টত মানে অলপ পিছত আৰম্ভ হয় মানে আসলে বিপ্লবী গীতবোৰ গাব নোৱাৰে मानसिनियाव गोजोन गैला सुख गैला मुलुगाव सुख गैला माबोरै फैखो ब्रांलाय माबोरै फैखो मा फात्ता मोनो आं हैला जेलाव थानायालाय बोरैथो फैखोंलाय सुपार साला खारखुमा बोबायलै मिन्देला खारखुमा बोबाय नोंथ' अट फुट घटना मावना फैबायलै नों आंनि न'आव जायगा गैयाला आं दोननो हानाय नङा नोंखौ नों अनाब्लालाय सोर अननोब्रा मिन्देला आं थैखानाय मानसिखौलाय मा बुथारबावनो लुबैदोंलाय थानो होदोब्रा মানুহৰ জীৱনটো দুদিনীয়া গতিকে এই দুদিনৰ জীৱনত মানে দহৰ বাবে কাম সেইকাৰণে দহৰ বাবে গানটো গাইছিলোঁ মই উপলব্ধি কৰোঁ নিজৰ উপৰিও দহৰ বাবে কৰিব লাগে দেশৰ বাবে কৰিব লাগে জাতিৰ বাবে মাটিৰ বাবে কাম কৰিব লাগে আমাৰ জাতিটো সুৰক্ষা দিব লাগে ভাষা সুৰক্ষা দিব লাগে খুব ভাল লাগিছে ग्रा जाबाय देनद्राय जाग्रा जाबाय जौ लोंग्रा जाबाय ओंखायनो नोङो जेसेबां हायो रायनानै फैनांगौ जाहैबाय आं होनदों नमस्कार आं रायालै होनना दानि बेबायदि रायै रायैनो लामाफ्राव जमजाला बायग्रा जाबाय आंहा आरो लामायाव जमबाबो मोनैनि दाना ससियेल मिडियायावबो जमो आंखौ सेंग्राफ्रा आरो सोरबा सोरबा बुङो फैलाया बे गावनि फिसायाबा बेसे मोजां मालायनि फिसाखौ रायबाय थायो बियो जेन बुङो आरो हिनजावफ्राबो होनो सोरबा सोरबा मालाबा मालाबा हिनजावफोरखौबो बुङो नालाय आङो बे माबा फिसाय गोनांखायानो गुबुनजों खारफालांनाय सिख्ला हिनजावफ्रानो जों बायदि थाखा गोनांखौ हिनजाव गोनां गाखो गोसोथोनाय बेबायदिखौ बुङो नालाय बै हिनजावफ्राबो बुङो गावनि हिनजावाबा बेसे मोजां फैलानिया नङाबा गावसोरबो गोसोथोलायनासो हाबा जानाय नो होनो आरोखि दा ओंखायनो एसे बुंनोबो गिलायलांग्रा आरो बाग्रा जालायलांबाय आरोखि दा थेवबाबो बुङाबाबो जाया दायित्व दं हिसाबै बुंनांगौ जायो नङा होमबा जोंहा बेखेवगिरि आलासि गाहाय आलासिया गोबां खोथा बुंलांबाय जोंनि बर' हारिनि सोमोन्दै जोंनि रायजो जानायनि सोमोन्दै गथ' गथायनि सोमोन्दै दा जियानो जा आं मोनसे खोथाखौ बुंग्रोगोन बे दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां চুক্তিৰ পিছত শান্তি চুক্তি যেহেতু সম্পাদিত হ'ল ইয়াৰ পিছত তেওঁলোকক যেহেতু চুক্তিৰ আগতে কনভিক্ট কৰা হৈছিল বা যাৱজীৱন কাৰাদণ্ড হিচাপে এটা ৰায়দান দিয়া হৈছিল সেই ৰায়দানটো সুপ্ৰিম কোৰ্টত পুনৰ আৰ্জি বা আমি বেলৰ কাৰণে আমি আবেদন জনাইছিলোঁ একেলগে আমি সকলোৱে মিলি ঘৰৰ পৰিয়াল প্ৰাক্তন NDP এফচু চুক্তি স্বাক্ষৰকাৰী দল সংগঠন যোৱা 18 তাৰিখে মহামান্য উচ্চতম ন্যায়ালয়ে এই যে বেলৰ যে আবেদন আছিল সেইটো কনসিডাৰ কৰা নাই তেওঁলোকে হেতু পিছুৱাই দিছে পুনৰ আকৌ 2025ত ইয়াৰ কাৰণে শুনানি গ্ৰহণ কৰিম বুলি তেওঁলোকে কৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ দাবী আমাৰ আহ্বান আমি সদায় সেই কথাকে বাৰম্বাৰ কৰিছো যে শান্তি চুক্তি পিছত চুক্তিত যিসকলে স্বাক্ষৰ কৰিছিল স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তিৰ সংগ্ৰামী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ
কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰ গুৱাহাটীত যি তেওঁলোকে আবদ্ধ হৈ আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰিব লাগে আইনী প্ৰক্ৰিয়া জুডিচিয়েল মেটাৰ যি আছে এইটো সময় সাপেক্ষে ইয়াৰ এটা মানে সমাধানৰ সূত্ৰ চৰকাৰে ওলাব লাগে আৰু কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্য চৰকাৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো আমি কৈছো অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো কৈছো যে অতি শীঘ্ৰে NIA কোৰ্ট CBI কোৰ্ট কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত থকা ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে যেহেতু আলফা শান্তি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই আদিবাসী আৰু সাঁওতাল চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাচা কাৰ্বি চুক্তি হল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই সেই কাৰণে শান্তি যেহেতু চুক্তি হল শান্তি এতিয়া বিৰাজমান আৰু ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছো কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক যে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিব লাগে তেওঁলোকে ৰাষ্ট্ৰ আৰু দেশৰ কাৰণে বা ৰাজ্যৰ কাৰণে কোনো তেনেকুৱা বেআইনী কাৰ্যকলাপ তেওঁলোকে আৰু নকৰে কাৰণ চুক্তিত সকলোৱে আবদ্ধ হৈছে অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে এনেকুৱা হিংসাৰ যি এটা পন্থা আছিল এইটো তেওঁলোকে অলৰেডি এৰিলে তো ইয়াৰ কাৰণে সেইটো চাই পেলাই চৰকাৰে চুক্তিৰ আধাৰত তেওঁলোকক এৰি দিয়াটো চৰকাৰৰ এটা দৃঢ় পদক্ষেপ বুলি মই ক'ব বিচাৰো তেওঁলোকে ল'ব লাগে সেই দৃঢ় পদক্ষেপ ল'ব লাগে নাই এইটো গণতান্ত্ৰিক দেশত সকলোৱে নিজৰ কথা ৰাখিব আমি যি এটা আন্দোলনৰ পৰিক্ৰমা দি আহিছে যি জাতিৰ অস্তিত্বক লৈ পেলাই কাম কৰিছে সেই অস্তিত্বটো জাতি নিৰ্মাণৰ কাৰণে আমি এতিয়া ব্যৱহাৰ কৰিব বিচাৰিছো কোনোবাই আৱেগিকভাৱে ক'ব সেই কথাটো কোনটো দিশৰ পৰা আহিছে কোনটো এংগলৰ পৰা আহিছে আৰু কি অবজেক্টিভ লৈ পেলাই তেওঁলোকে বদলেণ্ড যি দাবীৰ কথা প্ৰসংগ তেওঁলোকে ওলাইছে সেই কথাটো চাব লাগিব কাৰণ বদলেণ্ড আন্দোলন এটা গণ আন্দোলন এটা মাছ পিপল মাছ ৰেভলিউচনৰ এটা আন্দোলন আছিল ওপেন বমৰ আন্দোলন গণতান্ত্ৰিক এটা আন্দোলন গণতান্ত্ৰিক পন্থাৰে আৰু সেই আন্দোলনটো যি মৰ্যাদা যি এটা খ্যাতি মানে অৰ্জন কৰিলে সেইটো সৰু পৰ্যায়ত আন্দোলন কৰি পেলাই সেই পৰ্যায়ত কোনোবাই মানে নিজৰ দৃষ্টিভংগী নিজৰ এটা মানে অবজেক্টিভ নিজৰ এটা বিভিন্ন দিশ থাকিব পাৰে সামাজিক দিশ থাকিব পাৰে ৰাজনৈতিক দিশ থাকিব পাৰে বিভিন্ন পন্থাৰ যোগেদি সেইটো হ'ব পাৰে সেই কথাটো তেওঁলোকে বিবেচনা কৰক মই ইয়াৰ ওপৰত ক'ব লগা নাই কিন্তু সেই আন্দোলনৰ মৰ্যাদাটো তলত আনি পেলাই আন্দোলনৰ যি এটা ভেটি নিৰ্মাণ কৰিছিল সেইটো লাজ দিব নালাগে মই সেইটো ক'ব বিচাৰিছো दिनसिम थांनानै थागोन एसेबां दिनसिम बर' जातिया रैखाथि मोनबाय थागोन मानोना बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो जोंनि बर'फोरनि सोरनिबा न'खराव बिदा फंबायजों बिजि खान्दाखौ लानानै दावराव दावसि जानायनि समायसानिफ्राय लानानै गुबुन गुबुन जेंना जेंसिनिफ्राय लानानै हादोर बिजाथिं दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों आरो ओंखायनो दिनै बर' जातिया नैबे थासारिसिम सफैनो हादों नाथाय अब्लाबो जोंहा जाति हिसाबै दासिमबो जौगाबावनांगौ दङ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ बुंदोंमोन जे बर' जातिखौ जोङो गेरेमसा हारि हिसाबै दानो नांगौ बर' जातिखौ जों मास्टार रेस हारि हिसाबै दानो नांगौ दाना मास्टार रेस हारिया माबायदिखौ बुङो गेरेमसा हारिया माबायदिखौ बुङो दिनै जोंजों थाफानाय हारसाफोरखौ बेंगलिफोरखौ जोङो गेरेमसा हारि गेदेमा हारि होननानै बुङो मानोना बिसोरनि राव थुनलाइ बिसोरनि सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव बिसोरो जौगाखांनाय नाथाय जों बर'फ्रा दासिमबो थुनलाइयाव जौगानांगौ दं रावाव जौगानांगौ दं हारिमु सोलोंथाइ रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा जौगाबावनांगौ दङ आरो बे मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगाखां जानो हायोब्लासो जोंखौ गेरेमसा हारि होननानै बुंगोन आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो हारिखौ जौगा थाखोनि खालामनांगौनि थाखाय गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय बे बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्ज बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव गोबां हाबाफारि लाबाय थादों मालाबा सोलोंथाइखौ लानानै रायजो राजा फरायसाफोरजों रायलायदों मालाबा हारिमुखौ लानानै रायजो राजाफोरजों रायलायदों मालाबा जोंनि समाजनि जेंना जेंसिफोरखौ लानानै मालाबा हारिमुखौ लानानै मालाबा थुनलाइखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायबाय थादों दानिया जाहैबाय जों रायजो राजाफ्रा माबायदि सांग्रां जानांगोन जे बेफोराव जौगानो गोनांबा आरो जों गार्जेन हिसाबै बिमा बिफा हिसाबै जोंहा मा खामानि मावनांगौ दं आरो जोंनि लाइमोनफ्रा मा बिबान दङ दा जों बेफोरनि सोमोन्दै बयबो सांग्रां जायोब्लासो जोंनि हारिखौ जों गेरेमसा हारि हिसाबै दानो हागोन
दा गोदान बोसोरा फैबाय दं रायजो राजा नोंथांमोन दिनै खै थारिख जाखो 18 थारिख जाबाय 10-12 दिननि उनावहाय दा गोदान बोसोरा फैसिगोन दा गोदान बोसोराव सोर मा थांखि लादों बे गावबागावनि बाथ्रा नाथाय आङो मोनसे थांखि लादों 2025 बे गोदान बोसोरनिफ्राय आङो गावखौनो सोलायनो नागिरदों I want to change myself बे गोदान बोसोराव माबायदि सोलायनाय आंनि गाज्रि सानस्रि गाज्रि हुदा बेखौ जालदाब गारनानै मोजां खोथा सिन्था खालामनाय आरो गोदान मोनसे जौगाखां थांखि लानानै आं गावखौ सोलायनो नागिरदों दा नोंथांमोना सोलायनो लुबैगोन ना लुबैयाखै आंथ' बुंदों जोंहा सोलायनांगौ दं जोंहा बयबो गावबागावखौनो सोलायनांगौ दं जोंनि साननाय हनायनिफ्राय लानानै मावनाय दांनाय बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव जों सोलायनांगौ दं आं बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमा बिफा नोंथांमोनखौ जोङो दिनैनिफ्राय सोलायनो हायो फैगौ गोदान बोसोरनिफ्राय जों सोलायनो हायो आरो बे सोलायनायखौ जों दिनैनिफ्रायनो खालामनो हायो माबायदि सोलायनाय जोंनो माबायदि सोलायनाय नांगौ जोंनि सिन्थाया जानांगोन आङो सोलायनानै आंनि न'खरावबो आं मोनसे सोलायनाय लाबोनि आङो सोलायनानै आंनि गामियाव आं मोनसे सोलायनाय लाबोनि आङो सोलायनानै जाथियाव समाजाव मोनसे सोलायनाय लाबोनि दा आं बुंनो नागिरदों बेवहाय जोंनि माखासे गोरिब गुन्द्रा मानसिफोर दं खामला मावनानै जाग्रा हाजिरा मावनानै जाग्रा थेला बोनानै जाग्रा मालायनि न' थांनानै खामानि मावना न'खर खुंग्रा मानसिफोर दं आं बुंदों बिसोरखौ दिनैनिफ्रायनो जों सोलायनो हायो नङाबा थांथारथोंसै बे 2024 सना 10-12 दिनसोआ 25निफ्राय आं सोलायनोसै होननानै जोङो सिन्था खालामनो हायो माबायदि सोलायनाय जाय सोलायनायनि गेजेरजों नोंनि न'खराव सोलायनाय फैगोन जाय सोलायनायनि गेजेरजों नोङो नोंनि गथ'खौबो माबा मोनसे खालामनो हागोन माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हागोन मानोना गोसोआव लाखि दिनै बेवहाय जायफ्रा खामला हाजिरा थेला बोनानै जाबाय दङ एसे सिन्था खालामनानै नायहर दिनैनिफ्राय 100 इयार्स सिगां दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगां नोंसोरनि बिफानि बिबौआबो थेलाखौनो बोदोंमोन नोंनि बिफानि बिबौआबो खामला हाजिराखौनो मावनानै जादोंमोन दा जों बेयाव सोलायनाय लाबोनांसिगोन दा बेवहाय सोलायनाय लाबोनो गोनांबा जोंनाव साननाय हनायफ्रा जोङो सोलायनो नांगोन मानोना नोंनि नोम्फानि बिबौआबो जेला गाव थेला बोबाय दंमोन अब्ला गावनि फिसालाखौ बुंदोंमोन ओइ आथिं आखाइ राबाय आंजों गाबोननिफ्राय खिन्थु खिबुनाव थेला नारफानो नांगोन बाजाराव थांनायाव फिसालाखौ बेबायदिनो खिबुनाव थेला नारहोफादोंमोन गावनि दिना थांबाय फिसालाखौ थेला नारग्रा खालामबाय फिसालानि दिनाव फिसालायाबो थेला बोग्रा जाबाय आरो बे बिफायाबो गावनि फिसाखौ बुंबाय एसे देरबाय आथिं आखाइ राबाय आंनि खिबुनाव थेला नारनांगोन बे गथ'आबो थेलाखौनो नारबाय देरनानैबो थेला बोग्रायानो जाबाय दा होमबा जोंनियाव सोलायनाय फैनो गोनांबा नोङो सोलायग्रोनांगोन ना गोनाङा जोंनि साननाय हनायखौ जों सोलायनांगोन ना नाङा माबायदि साननाय हनाय आंनि फिसाखौ आं थेला बोग्रा खालामला आंनि फिसाखौ आं खामला हाजिरा मावग्रा खालामलिया आंनि फिसाखौ आङो मास्टार खालामनोसै आंनि फिसाखौ आङो प्रफेसार खालामनोसै आंनि फिसाखौ आं साइन्टिस्ट खालामनोसै SS IAS अफिसार खालामनोसै बे सानस्रिखौ जों लानानै फैनांगोन बै जोंनि गाज्रि सानस्रि नेगेटिभ सानस्रिखौ जों सोलायनो नांगोन जोंनियाव जेलानाखि नेगेटिभ माने मा जानो जानाय नङा बिदिजों बे मानसिया आंखौ मानो नायबाय दङ दायना नामालै बियो बे नेगेटिभ सानस्रिखौ नंगौना नेगेटिभ सानस्रिया बेखौ बुङो आंबो बै गथ' ओमफ्राय नायबाय दं आंखौ ओरै नायबाय दङ आंखौ मानोबा रागा जोंदों नामालै होननानै आं सानदों बे नेगेटिभ सानस्रि बे नेगेटिभ सानस्रिखौ जों गारनांगोन सोलायनांगोन आं बेखौनो बुंदों मानोना बेवहाय जेसेबां बिमा बिफाफोर दङ सोरबा मास्टारनि फिसायानो होन प्रफेसारनि फिसायानो होन सोरबा थेला खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसायानो होन बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो आरो बिसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दानिया जों सानदोंना सानाखै बिनि सायाव सोनारगोन नों सानफेरदोंना सानफेराखै जे आंनि गथ'आ डक्टर जानो हायो नों सानफेरदोंना सानफेराखै आंनि गथ'आ मेट्रिकआव 98% लाखिनो हायो बिनि सायावसो सोनारगोन नाथाय जोंनियाव बे सेल्फ कनफिडेन्सआ गैया आत्मबिश्वासआ गैया जोंनियाव बे आत्मबिश्वासआ गैया गावनि सायाव फोथायनाया बे गैया जोंनियाव बिमा बिफानाव जों बर' मानसिफोरनियाव बे आत्मबिश्वासआ खम जोङो सानो आंनि फिसालाया बहा जानो आंनि गथ'आलाय बहा जानो आं खामला हाजिरा मावग्रानि फिसालाया बहा लेखा गोरों जानो हदाय जोंनि सानस्रिया बेबायदि
दा आं बुंदों बेखायनो बे सानस्रिखौ जालदाब गारनांगोन आत्मबिश्वास गावनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै जोङो आवगायनो नांगोन नङाबा जोंनियाव जेबो सोलायनाय फैनाय नङा नोंनि न'खराव जेबो चेन्ज फैनाय नङा नोंनि न'खरा दा जेरै दं फैगौ 100 बोसोरनि उनावल' बेबायदिनो थाबाय थागोन दा ओंखायनो नोङो बेवहाय जोङो माबा मोनसे सोलायनाय लाबोनो गोनांबा नोङो गावखौनो सोलायनो नांगोन आरो नोङो जेब्ला सोलायगोन अब्ला नोंखौ मानसिफ्रा बायदिसिना खोथा बुंगोन नोंखौ मानसिफ्रा बायदिसिना खोथा बुंगोन गाबोन सोरबा सासे थेला बोग्राया गामिनि मानसिफोरनो बुङोब्ला आंनि फिसाखौ आङो डक्टर खालामनो नागिरदोंलै होनबा गोबां मानसिया मिनिगोन सोरबा सोरबा बुंगोन होद जाम्बा नोंनि फिसालाय बहा डक्टर जानो थेलाखौनो बोनो हो होननानै बुंगोन दा ओंखायनो आं मोनसे खोथा बुंनि रायजो राजा नोंथांमोन गाबोन सोरबा माबा मोनसे गोदान सिन्ता खालामनानै बेवहाय हाजिरा थेला बोनानै खामला मावनानै जाग्रा गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा गाबोन माबा मोनसे मोजां सिन्ता खालामनानै नोङो माबा मोनसे गुबुन खामानि मावनो नागिरोब्ला नोंखौ बायदिसिना बुंगोन नोंखौ बायदिसिना सोंखारिगोन अब्ला नों सानदो येस आंनि खामानि मावनाया जादों दा सल'बाथा मोनसे दङ सल'बाथा माने नंगुबै सल'बाथा सानै बिफा फिसाला जाहैबाय बिसोरो मोनसे गोजान जायगायाव थांनानै मासे गराय बायनानै लायदोंमोननो दा गरायखौ थाबायनानै होनानै लाबोबाय थादों लामा लामा बिफाया सिन्ता खालामबाय फिसालाया 12-13 बोसोर बैसोनि बिफाया सिन्ता खालामबाय बे गथ'आ मेंसिगोन बियो गथिखे गथ'खौ आङो गरायाव गाखोनो होनसै ओइ बाबा नों गरायाव गाखोदो दा बेबायदि बुंनायखाय फिसालाया गरायाव गाखोबाय बिफाया थाबायबाय बेबायदिनो ससे फैबाय फिसालाया गरायाव गाखोबाय बिफाया थाबायनानै फैबाय थाबाय थाबायनानै फैबाय थाबाय ससे थांनानै सानै मानसि लोगो मोनबाय सानै मानसिया नुनानै बुंबाय दाना फिसालाखौ माबायदि फिसालै बियो माबायदि गथ' बेलाय बिफाया थाबायगासिनो दं गाव आरामसे गरायाव गाखोदों मोजां फिसा नङालै बेर जाबाय गथ'आ खोनाबाय बुंनायखौ खोथायाथ' नंगौ आफाया थाबायबाय दं आं गरायाव गाखोदों आं गाखोलानो होननानै फिसालाया गरायनिफ्राय ओंखारबाय आफाया नों गाखोदो जाहैबाय बिफायाबो सिन्ता खालामबाय दे फिसालायानो बुंबायबालाय माथो होननानै बिफाया दाना गरायाव गाखोबाय थांबाय बेबायदिनो ससे थाङै थांनानै आरो सानै मानसि लोगो मोनहैलायबाय दाना सानै मानसि लोगो मोनहैबा बै सानै मानसिया बुंबाय बिफाखौ मा जातनि फिसालै बेलाय फिसालाखौ थाबायहोना गाव आराम गरायाव गाखोदों मोजां फिफा नङालै बेर जाबाय बिफाया सिन्ता खालामबाय नोंनियाथ' नंगौलै फिसालायासो गाखोनांगौ दाना सिन्ता खालामबाय सानैबो गाखोनोसै दोननानै गरायाव सानैबो गाखोबाय गरायाव जेला सानैबो गाखोनानै थाबाय आरो माखासे मानसि लोगो मोनलायबाय लामायाव अब्ला बे मानसिफ्रा बुंलायबाय माबायदि मानसि बिसोरलाय इसिबां सान्दुं गोसायाव सानै गाहाम गरायाव गाखोदों गरायखौ फुथारनो नागिरदों नामा बिसोरलाय फाफिफ्रालाय जाबाय दाना बिफाया गरायनिफ्राय ओंखारनानै फै आफा दंफां सिङाव एसे जिरायनो सिन्ता खालामबाय माथो गासिबो गाज्रि फिसालाखौ आं गरायाव गाखोबाय बेबो गाज्रि आं गरायाव गाखोबाय बेबो गाज्रि जों सानैबो गरायाव गाखोबाय बेबो गाज्रि मायाथो मोजां जाखो होमबाथ' मानसिफोरनि थाखाय गासिबो गाज्रि बाद दोन आंनि गोसो होयो आंनि गराय आंनि फिसा आंनि लाइफ आं रावनिबो खोथा खोनासङा गाखो आफा गरायाव होननानै सानैबो गरायाव गाखोबाय दसे उनाव न'आव मोनफैबाय थारमाने मानसिफ्रा जा मावोब्लाबो नोंखौ बुंगोन नोंखौ सोंगारिगोन ओंखायनो बे नोंनि बाथ्रा नोंनि साननाय नोंनि लाइफ नोंनि न'खर नोंनि फिसा नों गथ'खौ मा खालामदों नागिरदों बे नोंनि बाथ्रा नोङो मा सानदों बे नोंनि बाथ्रा ओंखायनो लामानि मानसिया सोंगारिबाय थागोन आरो जेसेबांनो नोंखौ सोंखारिबाय बिनि ओंथियानो जाबाय नों दावगाबाय नों माबा मोनसे मावनो हादों दा बेखायनो आं बुंनाया बेवहाय बयबो सिमां नुनो हायो गोरिबानो जा माहाजोनानो जा थाखा गोनाङानो जा थाखा गैयियानो जा बयबो सिमां नुनो हायो माबायदि सिमां आंनि गथ'खौ आं डक्टर इन्जिनियार खालामनो नागिरदों एसएस आइएस अफिसार खालामनो नागिरदों आंनि गथ'खौ फैगौ मेट्रिकआव आङो 98% लाखिनो नागिरदों बे सिमांखौ बयबो नुनो हायो आरो जाय बे सिमांखौ नुनानै दिनैनिफ्रायनो बे खोथाखौ सिन्ता खालामबाय दिनैनिफ्रायनो सोलायनो नाजाबाय बिसोरखौ रावबो हमथानो हाया आंथ' बुंखादों जोंनि फिसाखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे पावारा बे टेलेन्टआ बिसोरनियाव दङ आरो नोंसोरबो नोंसोरनि फिसाखौ जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो नोंसोरनावबो बे गोहोआ दङ नाथाय जोङो जोंनि गोहो जोंनि बे पावारखौ जों बाहायनो रोङाखै जोंनि साननायखौ जों बाहायनो रोङाखै मानसिया साननायनि फारागनि थाखायनो जोंनि माबाफ्रा फाराग जायो साननाय हनायनि फारागानो जोंखौ गोबां फाराग खालामो गुबुन मानसिनिख्रुइ दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन बे नोंथांमोननि साननायनि सायाव सोनारगोन आङो बुंदों बे सेल्फ कन्फिडेन्सखौ लानानै
आत्मविश्वासखौ लानानै जेलानोखि जोङो जोंनि गथ'फोरखौ दैदेनगोन अब्ला नोंसोरखौ रावबो होबथानो हाया जोंनि फिसाफोरखौ माबा मोनसे जानायबो रावबो होबथानो हाया नाथाय जुदि जोंनि सानस्रिया बेयावनो थाबाय थायोब्ला नोंथांनि न'खराव जोंनि ओनसोलाव जोंनि समाजाव जेबो सोलायनाय फैनाय नङा दा बेवहाय जोंनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनाबो दङ आं बिसोरखौबो बुंगोन आं बे लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसाफोरखौबो बुंगोन दहाय बुंनाय बायदिनो नोंसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बे नोंनि सायाव सोनारगोन नोङो मा जानो नागिरदों नोङो मा सानदों दा ओंखायनो आं बुंगोन जोंनि फरायसा बिथांमोनखौ दा जोंनि गोबां फरायसाफोरखौ जोङो उल्थां फाल्थां जानाय लामा ससेयावनो आन्दायनाय नुयो दा बेखायनो आं बुंगोन जिहेतु स्टुडेन्ट नोङो सासे फरायसा नोङो दा नोंनि टारगेटआ नोंनि थांखिया मा जानांगौ फरायनाय आरो फरायनायनि आन्दोआव नों जे फरायदों नों मानो फरायदों जों बे थांखिखौबो लानांगोन दा जोंनि गोबां सेंग्राफोर दङ जोंनि गोबां फिसाफोर दङ जोंनि गोबां लाइमोनफ्रा गाव मा जानो नागिरदों बियो गावनि मिथिया गाव मा जानो नागिरदों बे गावनि मिथिया दा सोङोब्ला बेवहाय सोरबा फरायसाखौ जुदि सोङोब्ला नोङो मा जानो नागिरदों बे जेबो बुङा खुगा बेखेवा दाना बे गावनो मिथिया गाव मा जानो नागिरदों थांखिबो लायाखै गाव मा जानो नागिरदों दा गतिके नों गावनो मिथियाब्ला नोंहा जेबो थांखियानो गैयाब्ला नों मानो फरायदों नोङो मानो फरायदों आरो थांखियानो गैयाब्ला नोङो मा जानो दा गतिके फरायदोंबा थांखि थानांगोन आरो थांखिखौ होसोनानै जेला नों खामानि मावगोन रावबो होबथानो हाया मोनसे जायगायाव नों फकास खालामनो नांगोन नाथाय जोंनि गोबां फरायसाफ्रा गाबोन मेट्रिक फाइनाल दा मोनायाव बहा थांगोन बहाबा फुजा मेला दंबा बेवहाय हरसे थाहैयो अखानायै फरिखा लिरनो थाङो दा गतिके नों मानो मोजां रिजाल्ट खालामनो दा बेखायनो बुंदों फकासखौ जुदि नोजोरखौ जों जुदि मोनसेयावनो होबाय थायोब्ला नोंखौ रावबो हमथानो हाया नोङो सिखार खालामनो थांबाय हाग्राबारियाव आरो खोथाया जाबाय मोनफ्रोमबो फकासनि आन्दोआव मोनसे मोनसे गल थायो थांखि थायो आं दहाय बुंनाया बेखायनो नों जे लेखा फरायदों बिनि आन्दोआव मा थानांगोन मोनसे थांखि माबायदि थांखि आं डक्टर जानो नागिरदों आं इन्जिनियार जानो नागिरदों आं फैगौ मेट्रिकआव 98% लाखिनो नागिरदों बे नोंनि फकासनि आन्दोआव बियो थानांगोन आरो बियो थाब्लासो नोङो मोनसे जायगायाव नोंनि नोजोरा थाबाय थागोन दा हाग्राबारियाव सासे मानसिया सिखार खालामनो थिनहरबाय बिफाया आं आफा सिखार खालामो आं सिखार खालामनो थांबाय सिखार खालामनो थांनानै एन्जर मासे नुबाय जा मोनो बेखौनो लाबोखा होनदों आफाया दा गतिके मासे एन्जरखौ आं टारगेट लाबाय जेला मासे एन्जरखौ आं थिरजों गावनो नागिरो अब्ला खाथियावनो मासे सेसारा बारबाय आरोखि दा गतिके सेसाखौ नुबाय नालाय आङो एन्जरखौ दोरोदनानै सेसाखौ दाना सेसा फैदों दिसं सेसाया साबसिन जागोन एन्जरनिख्रुइ जेला सेसाखौ गावहां जायो अब्ला खाथियाव आरो मासे खावब्ला अमाया ओंखारलायबाय सेसानिख्रुइथ' अमाया साबसिन जागोन दाना अमाखौ गावनो नागिरबाय अमाखौ जेला गावहां जायो अब्ला खाथिखैजाय मासेया मै ओंखारलायबाय अमानिख्रुइबो दिसं मैया साबसिन जागोन दाना मैखौ फकास खालामलायबाय आङो मैखौ गावहां जाब्ला दाना खाथिजों ज्राव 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 होनलांबावबाय नायबाय एन्जराबो खारलांबाय सेसायाबो खारलांबाय अमायाबो खारलांबाय नोंसोरखौ आंनो नांखाया दे होननानै जेला मैखौ नायफिनो मैयाबो खारलांबाय सेसाबो गावनाय जायासै एन्जरबो गावनाय जायासै मैबो गावनाय जायासै अमाबो गावनाय जायाखिसै न'आव गिदिंनानै फैफिनबाय बिफाया सोंबाय मा खालामना लाबोखो मा लाबोखो सिखार खालामनानै आफा जेबो मोनबोआखिसै मानो मोनबोआखिसै खाफालानो गाज्रि खाफालासो गाज्रि जाहैबाय खिन्थु बियो मा खालामखो सिखार खालामनो थांनानै गासिखौबो लब खालामदों बेखौबो गावहां बेयाव फकास खालामहां बेखौ नोजोर खालामहां नाथाय मोनसेबो जायाखिसै दा थिग बेबायदिनो जोङो फरायनाय टाइमाव जोंनि फरायनाय टाइमाव नों थांखिखौ होसोनाय टाइमाव नोंनि साननाय हनाया जुदि आङो माला दाम गोसानि मबाइल मोनगोनलै नोंनि साननाय हनाया जुदि आङो माला दाम गोसानि बाइक मोनगोन नोंनि साननाय हनाया जुदि माला गरम बन्द फैनानै गोसथोनायजों बेरायनो मोनगोन बेबायदिबा मोनबो जानाय नङा दा जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जोङो बेबायदिनो नुयो दा बेखायनो आङो बुंदों लाइमोन फरायसा नोंथांमोनखौ नोङो जिउआव माबा मोनसे जाथारनांगोन गावबा गावनि इयुनखौ नाहर दाथ' नोङो बिमा बिफानि सायाव बिमा बिफानि थाखा फैसाजों इन्जय खालामबाय थानो हागोन जेराव थांनो गोसो बेयावनो थांनो हागोन बाइक नांगौ बाइकबो मोनदों मबाइल नांगौ मबाइलबो मोनदों थाखा फैसा जि नांगौ गासिखौबो होजोबदों बेजों जुदि नों खालि इन्जयल' खालामबाय थायोब्ला नोंनि दिनावहाय गाबनांगोन आरो गोबां मानसिखौनो गोबां लाइमोनफोरखौनो जोङो दा बेबायदि जानाय नुदों दा बेखायनो आङो
लाइमोन फरायसा नोंथांमोनखौ बुंदोङो बे जिउआव नोङो माबा मोनसे जाथारनांगोन फरायनानै माबा मोनसे जाथारनांगोन फरायनानै माबा मोनसे जायाबा नोंनि अबस्थायाबो बेनो दा जेरै नोंनि बिमा बिफाया जानानै दङ दा बेखायनो साफ्रोम फरायसा नोंथांमोनखौ आं बुंबाय नोङो जा जानो गोसो बेखौनो जानो हायो खालि नोंनि साननाय हनायखौल' सोलाय मोनसे थांखि ला नोङो मा जानो नागिरदों आरो बे थांखिखौ होसोनानै खामानि माव आरो सेल्फ कनफिडेन्स बे आत्मबिश्वासा थानांगोन आङो बुंदोङो नोंसोर साफ्रोमनावबो बे टेलेन्टआ दङ नोंसोर साफ्रोमनावबो जानो हानाय पावारा दङ दा बे टेलेन्टखौ बे पावारखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बे माबोरै बायजोआव गबोगोन नोंनि सिङाव हाबसोनानै थानाय बे टेलेन्टआ नों जे डक्टर जानो हायो नों जे इन्जिनियार जानो हायो प्रफेसार जानो हायो बे टेलेन्टखौ नों बोरै बायजोआव दिहुननानै लाबोगोन बे टेलेन्टआ बायजोआव ओंखारबोगोन जेब्ला नोंनाव उखैनाय थागोन जेरै ओंखाम उखैयोब्ला नोङो गावनो ओंखामखौ बिनानै जायो खुरनानै होग्रा गैयाबा गावनो खुरनानै जायो रावबो जरदबस्थ' ओंखामखौ नोंनो दौनो गोनांथि गैया जेला दै गांगोन नों दैखौ गावनो बिनानै लोंगोन नोंखौ रावबो जरदबस्थ' दै